खुलुमबाय आंना मुङा मौसुमि ब्रह्म आङो ससियेल सार्भिसनिफ्राय ओंखारनायमोन आङो मा होनोमोनलाय जाय आंनो सापर्ट खालामदों आं बिसोरखौ थेंक इउ बुंनो सानदों गोसो गोरबोनिफ्राय जोंनि टीम एसिबर बिसोरनि गासैनिफ्राय जानानै आङो थेंक इउ बुंनो सानदों जाय आंखौ सापर्ट खालामदों माने जोंनि टीमखौ सापर्ट खालामदों आङो बिसोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ बुंनो सानदों आरोखि। ओमफ्राय देरहानानै आं सानाखैमोन आं देरहागोन होननानै आं बारा कनफिडेन्ट गैयामोन आरोखि आंनि सापर्टआव एसे खममोन मानसिया थेवबाबो आङो बिदि थांगोन सानाखैमोन आरोखि आङो देरहानानै दा गोसोआव खुसि मोनदों आरोखि। बेसेबां बर्डनि डिफारेन्सआव देरहाया? आङो 11 बर्डनि डिफारेन्सआव देरहादों। 11? औ 11नियाव। मा मावगोन? आङो जोंनियावथ' डास्टबिनफोरनि थाखाय डास्टबिनफ्रा बिराद खम जोंनि कलेजाव ओमफ्राय बिराद लेथ्रा जायो आरोखि बिफांफ्राबो खम जोङो क्लास लायाबा क्लास गैयाबा जिरायनो थाखाय साइक्लुमखौनो मोननाय जाया बेफोरनि बारैबो सानदों आङो बिफांफोर प्लान्टेसन गायनो थाखाय। डास्टबिनफ्राबो खम एभ्रि फ्ल'रावबो डास्टबिन गैया आरो जोंनि थाखाय दै लोंनो थाखायबो क्लिन दै गैया आरोखि बिनि थाखाय आङो जा प्रब्लेम दङ बेफोरखौ गासिखौबो सल्भ खालामनानै होजोबगोन आरोखि। नोंथांनि देरहानायाव गुबुन बिथिंनिफ्राय सापर्टेड होदों? औ सापर्ट होदों बिसोरो गोबां सापर्ट होदों सापर्ट खालामदों मरेलनि ओमफ्राय फिजिकेलनि बिसोरो गोबां सापर्ट खालामदों सान हर खस्थ' खालामनानै सापर्ट खालामदों जोंखौ। साबेसे हिनजावसाया दिनैनि पस्टआव बा दिनैनि इलेक्सनाव उथ्रिसारदों? जोंनिफ्राय साथाम। औ गार्लस कमन रुमाव सासे ओमफ्राय एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारियाव ओमफ्राय आंनिया ससियेल सार्भिसाव। दा गिबियावनो गासिखौबो आंनि अनजालि फरायसा लोगोफोर बड'फा इउ एन ब्रह्म कलेजाव फरायनाय जा आंखौ जेसेबांनाखि सापर्ट खालामदों आंनिनो फंबाय बिनानाव एबा आंनिनो सिनियर आदामोन आब'मोन आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननायखौ खुलुमनाय जासिहरबाय। दा आङो सासे कालचार सेक्रेटारि बिबानाव आङो गसंथादों मानोना आं सिगांनिफ्रायनो जेब्लानाखि फार्स्ट सेमनिफ्राय फरायफैजेनदों बेयाव आं माखासे रिसार्च खालामगासिनो बे कलेज बिथिङाव माबायदि कालचाराव माबायदि जौगानांगौ जों बेखौ आंबोथ' सासे कालचारनि मोसागिरि बा दामगिरि बा खनगिरि बेफोरबायदिनि बागै आङो माखासे इन्टार कलेजाव थाङो दा नुहैयो बेफोरबायदि कलेजाव गुबुन फरायसालिमायाव माबायदि जानांगौ गुबुन फरायसालियाव माबायदि जायो जों बेखौ रिसार्च खालामगासिनो जायनि जाहोनाव आं बिसोरनि हेंथायै गसंथादों मानोना आं फरायसालिमायाव फरायबाय जेला बा फरायसालियाव फरायबाय जेला जोंनि फरायसानि बिबान मानोना दिनैहाय माबा मोनसे गाज्रि खालामनाय नुदोंबा आं बेखौ सल्भ खालामनो नाजागोन जायनि जाहोनाव आङो कालचार बिबानाव गसंथादों। दा जोंहा कलेजाव गोबां टेलेन्ट फरायसाफोर दङ दा जोंहा माखासे गोमालांनोबो हमदों दा माखासे दङ दा बेनिखायनो बेफोरबायदि माखासे फरायसाफोरखौ जों गोजौ लेभेलसिम थिखांनो थाखाय आङो बेखौ नाजादों आरो स्पेसियेलि जोंहा दा BSU आदामोन आब'मोना जोंखौ सापर्ट खालामफैबाय दा आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ जासिहरबावबाय खेबसेबाव। दा जोङो नाजाबाय जेला नाजाथाबगोन माने खस्थ'नि गेजेरजोंबाबो जोङो उन्दुनाय गैयाजासे जोङो खस्थ' खालामदों आरो जायफोर आंजों बेफोरबायदि खस्थ' खालामफादों आदामोन आब'मोननिसिम आरो सापर्टारमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय अनेक खुलुमनायखौ जासिबाय। दा बुंनो थाङोब्ला कलेजाव माखासे जोंहा जेंनाफोर सोमजिनायखौ जोङो नुयो दा जों बेफोरखौ सल्भ खालामनो थाखाय जों गसंथादों आंल' नङा आंनि केन्डिडेट्स जानाखि देरहासार जागोरदों बिसोर जों जयै टिमै रायलायनानै जोङो कलेजाव जौगाहोनो नाजादों आरो जायफोर बिथांमोना जेनदों होननानै दुखु मोनदों बेफोर बिदि नङा जों मानो होनबा जों गासिबो इउनिटि खौसेयै दा जेनाखि आंनि माखासे जुनियर फंबाय बिनानाव दङ बा सिनियरफोर दङ बिथांमोनाबो जोंखौ माखासे इसु फिसा इसुफोर जेनाखि नुजाथियो बेफोरखौ जाहाथे जोंनि सिगाङाव बुंनानै जों माखासे बुंनानै जोङो लाबोनो हायो दा बेखौनो माखासे डिमान्डसफोरखौ जोङो सल्भ खालामनो नाजागोन आरो लास्ट बाराव आं बुंनो सानो जे जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म कलेजाव मोनसे मुंदांखा फरायसालिमा बा दा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआथ' जोंनि हारिनि बिफा दा जेरै जोंनि कलेजाल' स्ट्राक्चारफ्राल' मोजां जानानै मा जानो जोंहा स्टेडियामआनो गैयाबा बेनि नामाव जों बेनि नामावबो जोङो स्पेसियेलि जोङो नाजागोन लाबोनो सिब सानैयाव थांनानैबाबो दा मानोना आं माखासे इन्टार कलेज गायो हिसाबै आङो नुबोदों माखासे फरायसालि स्टुडेन्टफ्रा बुंदों गुबुन फरायसालिमा बा गुबुन स्टुडेन्टफ्रा बुंदों आंखौ नोंसिनि कलेजाव मानो मुसुखा गैया दिनैसिम बेखौ जोङो जाफुंहोनो नाजागोन आरो जों खौसेयैनो इउनिटियैनो जोङो इउनियनै जोङो
आदामोन आब'मोननि सापर्ट माखासे लानानै बा बिएसनि सापर्ट लानानै जोङो बेखौ जाफुंहोनो थाखाय जों थियारि आरो खस्थ'खौ जों खालामखानांगोनानो जेला बिबानखौ आजावबाय जेला बिबानाव जों थाबाय जेला जों मावलांखानांगोनानो जै कालसार बिथिङाव मा खामानि मावलांदों नोंथाङा? कालसार बिथिङाव दा जोङो माखासे फरायसाफोरा बै समाव जोंनि सिनियरफ्रा बिथांमोना गोबां समनिफ्रायनो माखासे कलेजाव थांनानै खामानि कम्पिटिसन खालामदों प्राइज लाबोदों दा बेनो नङादि जों दिनैहाय जोंल' रोंनानै मा जानो जों गुबुनखौबो स्कप होनांगोन नङा होमबा जों गुबुनखौबो स्कप होनांगोन मानो होनबा आं हारसिं मोसायो हिसाबै आंखौल' लांबाय थाबा बे जानाय नङा जों साफा फरायसाफोरखौ बा साफा स्टुडेन्टफोरखौ टेलेन्टखौ जों नायनांगोन मानो होनबा माखासे प्लेटफर्मखौ जों लाबोनो नाजायो गुबुन फरायसालिमायाव आं नुयो इउनिटिया दङ नाथाय जोंनियाव इउनिटिया बेखौनो जों नुबाय थायो दा बेखौनो माखासे इसुफोरखौ जों नुनायनि थाखायनो जों गसंथादों आरो जोङो नाजालांबाय थागोन दावगालांबाय थागोन जों खौसेनो जौगागोन खौसेनो देरहासार जागोन